गोसायाव रानथारजोब्बाय आं हेल' एभरिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ दिनै माने बिराद न'नि खामानि आरोना हाजबेन्डजों आंजोंल' दङ। ओमफ्राय हाजबेन्डआबो माबा माबि खामानि मावगासिनो दङ, काट जाबगासिनो दङ आरोना। दाखालि होजों लांनानै माने आलाय सिलाय जाजोबना दङ, जाबाखैमोन नालाय दिनैसो जाबगासिनो। ओमफ्राय आंबो बिराद सान्दुं गोसाना माने बानानै आङो जि सुयैया सानथाम सानब्रैसो जाबायमोन आरोना, जमायजोबना दङ एकदम बेड कभारफोराबो आरो गाननाय जोमनायाबो ओरैबायदि बुरजा ओंखारना दं सानैनिबो, माने हाजबेन्डनिबो आंनिबो। ओमफ्राय दिनै सान्दुङाथ' दुंगासिनोआनो बे साननैसोआ, ओमफ्राय भिडिअफोरबो बानायो नालाय ओमफ्राय समफोरबो मोनलायलाङा, ओंखायनो माने जमायजोबना दोननाय रखम जादोंमोन आरोना। ओरैनोबाथ' आङो बांसिनानो दुगैनाय भाजिनो सुखाबाय थायो गांसे गांनै ओमफ्राय बानानै आङो बे साननैसोआ सुवाखैमोन आरोना। ओमफ्राय दिनै पुरा बहनजोबदों आङो सुनो होननानै। ओमफ्राय दा हाख'वाबा हाजबेन्डखौ लेंनोसै आरोना, बेबो काट आरि जाबगासिनो दङ। दिनैहायनि भिडिअआ बेनो, जों न'आव थानानै मा मावनो नागिरदों बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आरोना। नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला। सोमना दोनहाबनोसै आरोना। ओमफ्राय दा हाजबेन्डआ काट जाबगासिनो, जाबखांदोंना जाबखाङाखै नायहैनोसै। काट जाबगासिनो दङ। गोलाव गोलावखौ जाबग्रोद' ए पाटिखौ इदि मानो गारना दोनदों, खाना जानो थांबा नांगौ। बेखौ सुनांसिगोन जों दालाय, बेसे मोजां इयो आंहा पिकनिक जानो थांबा लाङो। सुनांगोन इखौ दा। जाफेरि ओंख्रिफोरखौ संनो होलाबायो माबा। माला सोरनाव मोनजाफेरनाय नोंलाय जारि जालु? गोसोखांदो जि नोङो गोसोखांफेरा। सान्दुं गोसायाव रानथारजोब्बाय आं, ओरैबायदि सान्दुं गोसा। आयौ साबोनखौ लाबोनो बावगारबाय आं। ओइ लाबथ'लाय साबोनखौ थरनो, खामथाबजोब्बाय आं, लाबोथ'ना अननानै प्लिज। बावबोदों आङो लाबोनो, ओइ खनायावनो दङ। बिराद मेंबाय लोगोफोर, जि सुखांबाय, थोरसि सुखांबाय आरो बिदिनो न' आरि सिबखांजोब्बाय आरोना। ओमफ्रायो दायो आङो दुगैना लाग्रोनोसै, दुगैखांनानै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन। दै लोंनो होननायानो
सरपट बानाय सरपट दायो आङो दुगैखांबाय आरोना लोगोफोर दुगैनानै एसे मानदेलायबाय आरोना आइलाइनार एसे फोनदों आरोना लिपस्टिक लागायाखै बिराद गरम ना ओमफ्राय दा आङो जारिखौ संमारनांसिगोन आरोना लोगोफोर नै खाबाय जारि मोजांथार नै माबा जारिजों आलु जानो गोसोखांदों आंना हासबेन्डआ दिनै जाफेरानो आङो संनानै होनो नागिरबाय आरोना ओंखामाथ' मोनखाबाय दहायनो आङो फुंनि जानायावनो संखादों आरोना फुंनि ओंखाम संनायावनो संखादों आं सानजौफुनिखौ ओमफ्राय दायो बुट जानो नागिरदों नै ओमफ्राय आङो बुटखौ दा खामानि मावना मेंनानै जानो होननानै बे खुरैयाव सोमदोंमोन ओमफ्राय नै दैया गैला आरोना बुटखौ बुरजाद्राय सोमबाय नालाय आङो ओंखायनो नैयाव सोमफिननांसिगोन दा रुइनाय रुइयै आथा रुइयै जादों इदिखौसो मोजां मोनखायोबो आं जानो आङो दायो सामब्रामखौ हाग्रोनोसै बानलु एसे हानोसै ओमफ्राय बानलुखौ अबाव लांखोथाय नारें एसे सेबना होनो दै दे माला मोननानै थानाय इबजा पापायाबो गोमोन जानो जाया आङो नायनि बुदालाय माला जागोन इखौ जानानैलाय दे जाफैद' बुदा माने खान्थाल गोमोन मोदोमनाय मोनदो होनगासिनोखामोन आरोना हासबेन्डआ दहाय खामानि मावनायावनो थांलाय फैलाय जाबाय थानायाव बिथिंजा ओमफ्राय दा नै नागिरना मोनमारबाय खान्थाल गोमोनखौ सेरनाय नायनानै ओमफ्राय गेफे मोननायखाय हासबेन्डआ हानना लाबोबाय आरोना नारेंखौ एसे सेबबावनि गोलोमफिनजोब्बाय आं आलौनानै आलुखौ बारा फ्रांना लादों इमान आलु होयो नामा आखाय सुना सुवाखै सुदो नारें रोसि सेबना दं मोजां ना नोंथ' आलु जानो हाखायो आंसो बारा हाया दंबावो नों गोबांथार गोबाङानो दंबावो मा नायदों नोंलाय मावजि बायदि आंखौ मानसियानो नायदों नै एकदम सेखन' सुना लाबोबाय आङो जारिजों आलु सुखानानै लाबोबाय ओमफ्राय दा आङो संनोसै आरोना गेसा जोबसिगोन खोनादों
गेसा जोबसिगोन नै अरा फिसा जालांबाय ओंख्रिया बोरैबा मोनगनायखायसो नङाबा मा जागौमोन अ मोनगनायखायसो ओंख्रिया खोनायाखै दुखांबाय नाखाखै नोङो ओंख्रिया मोननानै गुसु जालायलांबाय नारें हाखावबाय आं एसे जानो गोखैनो मैथाखौबो एवनो मोनासै गेसाबो जोबना होबाय ओंख्रि संफुबाय थानायावनो जारिजों आलु बुट साखि नायनायावथ' आं मोजाङानो मोनदो दा जाबासो मिथिसिगोन आरोना लोगोफोर नोंथांमोननोबो खोन्थानोसै जानानै जाबाय खिनिखौनो जाहैनोसै जारि आलु बुट ओमफ्राय नै बिथिंजा बुट गोथां ओमफ्राय नारें खावनै हाखावना लादों आङो दा जानोसै बुटआव होनानै ओमफ्राय नै बिथिं थाइबें हानानै लादों बानलु सिब्र ओमफ्राय नै जानोसै आरोना आरो माथो गोथावानो जादोंसै गोथाव जादों आरो ओरैनोसो होनब्लाथारबाय खोमा गाव संनो होनायखाय नायनोसै र' आं जारें जारा गैया साबरानो सेबसेबायना गोथावानो जायोथ' जारिनि जारानो गैया इयाव बिराद गोथाव जादों लोगोफोर नोंथांमोनाबो संनायना जानो हागोन आरोना ओरैनोथ' दाउफोरजों जाखायोआनो बयबो नङा होमबा जारिखौ थुब थुब बिराद गोथाव जादों बानलुआबो गोसा जादों ज्रो ज्रोनो ना नासिं गोथावसिन जायो बेखौ एसे बोखाना लानोसै आं होमबा जोङो जाग्रोनोसै ना लोगोफोर दा लोगो मोनसिगोन जाखांनायनि उनाव बाय बाय भिडिअ हमना होग्रानि गस्लाखौ नुलायदो नै गेन्द्रा जालायनाय जाबाय जारि आलुजों र' हासिबनो ओंखारदो आखाइ रुवायबायलै हालां र' माबा स्टेनखौ आङो इसिङाव बावबोबाय ओमफ्राय मा होनो लोगोफोर जाखांबाय आरोना दायो ओंखामखौ बिराद मोजाङै जाबाय जारिजों आलु फार्स्ट टाइम जादो दिनै बिराद मोजां मोनदों जानानै गोथावनो खहाबदोंना ओंखामखौ ओमफ्राय मा होनो ओरैनोथ' दाउफोरजों जाबाय थानाय जाखायो खिन्थु आलुजों बिदि जुल संना जाफेराखैमोन आरोना जारिखौ बिराद गोथाव मोनजादों जानानै आरो जाबावनांगोन मालाबा दहाय जाया जाया होनना नांलायलायनाया जारिजों आलु जायो नामा होननानै ओमफ्राय ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आङो लोगोफोर दायो एकदम बेलासि जाबाय आरोना 4टा जाबाय ओमफ्राय आङो भिडिअबो लाखाना दोननाय गैया नालाय बे दा लाबाय थानाय भिडिअखौनो आङो एडिटिं खालामना आपल'ड होनांगोन नालाय बेनिखायनो आङो माने एसे लेजिबो ना आं मानसिया एडिटिं खालामनायाव टाइम लायो आंहा एसे माने एसे लेजियानो आरोना आङो थाब खालामखाङा आङो एडिटिंखौ ओंखायनो माने आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बिनिफ्राय एडिटिं खालामनानै होनोसै आरोना लोगोफोर दा 4टा जाखाबाय नालाय मोनागोनानो बायदि मोनदों आङो होनायावनो नायनोसै माला एडिटिं खालामखांना माला होनाय जायो जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय ओमफ्रायो नोंथांमोना जुदि सोरबाफोर जोंनि चेनेलाव गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बेबायदिनो गोदान भिडिअ मोननो हाबाय थानाय बायदि आरो लाइक खालामनो बावनाङा दे लाइक खालामना होबानो जाबाय गासिबो जायफोरा नायगासिनो दङ स' बेखिनियानो बाय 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 थाबैनो लोगो मोनफिनगोन